बिथां जेब्लानिकि जोङो एनडिएफबि हिसाबै मोनसे सुक्ति खालामबाय थांनाय 2020 नि जानुवारि 27 तारिखाव बै सुक्तिखौ गोजोननाय गैयि एबा थामहिनबा बर' हारिया फिन खनसेबाव थगायजाबावनायखौ नुनानै एनएलएफबिआ आरोबाव सानफिननानै हाग्रायाव थांफिननानै आखायाव हाथियार लादों। मोनसे हारिया माब्ला सोमावसारो जेब्लानिकि गुबुनजों नासय जायो, सोबख' जायो, गादब जायो, अब्लानिया बे हारिया बिग्रायखाङो आरो आखायाव हाथियार लानानै दावहा नांनो जुजियो। हाथियारखौ सोर लायो? जाय मानसिया थैगोनखौ मोनथिखायो, बे हाथियारखौ लायोब्ला आं थैगोन, आं गावजागोन, बेखौ मोनथिखानानैबो गावनि जिउखौ बावसोमनानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारो। बेबायदिनो एनएलएफबि आफादाबो जे बर'आ आरोबाव एकर्डनि गेजेरजों बर'नि थार्ड एकर्डनि गेजेरजों थगायजाबावबाय, बे थगायजाबावनायखौ नुनानै आखायाव हाथियार लानानै आरोबाव संग्राम खालामफिननायखौ जों नुबोनो मोन्दों। आरो बैखिनि समायाव बिथांमोनखौ बुंदोंमोन जे नोंथांमोननि जि दाबि दावहा, बे गासै दाबि दावहाखौ जोङो सरकारा सुस्रांगोन होननानैहा बिथांमोनखौ खोथा होनानै लाबोदोंमोन। नाथाय दिनैसिम बिथांमोननि फर्मेल सिज फायारखौ सरकारा खालामनानै होआखै। आं बेखौ खावलायगोन दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार जे थाबैनो एनएलएफबिनि जि जानो गोनां फर्मेल सिज फायार एग्रिमेन्ट बेखौ थाबैनो खालामनानै होनांगौ आरो थाबैनो बिथांमोननिफ्राय चार्टार अफ डिमान्ड नाजावनानै पिस प्रसेसनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोननि जि समायसा, बर'नि जि समायसा, जि गांनाय उखैनाय, बेखौ समाधान खालामनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ आं खावलायगोन। जेब्लानिकि 27 तारिखाव रन्जन दैमारिनि सायाव हाइकर्टआ बार्डिक होबाय। बे बार्डिक होनाय समाव जों गुवाहाटीयावनो जेलाव रन्जन दैमारि सारजों लोगोसेयै दङमोन। बेखिनि समाव सारा फंसे बाथ्रा बुंदों, नोंसोरो थांनानै रायजोफोरनो खोन्थाहैथां, आंखौ देहा लानानैबो आरो गोसो लानानैबो मोजाङैनो दं होननानै बिथांमोना बे मेसेजखौ हरदों। नाथाय जों दिनै बुजिनो नांगोन, बिथाङा जेलाव थानानैबो आं मोजाङैनो दं होनना बुंनायनि ओंथियाव एबा सिङाव मा थाखुमानानै दङ, बर' रायजो राजाखौ मा खालामनायखौ हामजादों एबा लुगैदों, दिनै बे सोंथि जानानै दङ। दा बेनिखाय आं खावलायगोन जे थांनाय मासनि 27 तारिखाव जे रन्जन दैमारिनि सायाव हाइकर्टआ बार्डिक होबाय एबा लाइफ सेन्टेन्स होबाय, बे लाइफ सेन्टेन्स होनायाव बर' रायजो राजाफोरा दुखुल' मोननानै थायालासेनो जों मा बिबान लानानै खामानि मावगोन, दिनै जोङो साननांगौनि सम जाबाय। रन्जन दैमारिखौ उदां खालामनोब्ला एकमात्र बर' हारिया रन्जन दैमारिनि मुङाव खौसे जानो नांगोन आरो जोङो नांसोमबावनांगोन, जुजिनांगोन, सरकारखौ जोङो नारसिननांगोन। दिनै सोरबाया बुंनो नागिरदों जे रन्जन दैमारिया गाव हारसिंनो एनडिएफबि नङा, रन्जन दैमारिखौ लानानै बर' जाथिया थांनानै थाया, सोरबा राजनितिक लिडारफोरा बुंनो नागिरदों। नाथाय जों बर' हारिया खोन्थिनो नांगोन जे रन्जन दैमारिखौ लानानै बर' हारिया जेन थांनानै थागोन बुहुमनि बिखायाव आरो बिथांनि गोथौ सानस्रि आरो सान्थौखौ लानानै बर' हारिया खौसे जानानै खोन्थिनांगोन। अब्लानिया जोङो सुथुरनि आखाइनिफ्राय जों देरहासार जानो हागोन आरो रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जों उदां खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो। जिहेतु नोंथांमोना रन्जन दैमारिखौ लाइफ सेन्टेन्स होनायाव नोंथांमोना बेनि हेंथायै जे आसाम बन्द होदोंमोन, बेवहाय रायजो राजानिफ्राय माबोरै खालामो? जोङो हैदिनखालि रायजो राजा एबा सरकारनिफ्राय माबा मोनसे मोननो थाखाय जोङो बन्द'खौ फोसावाखै। जे रन्जन दैमारि सारा लाइफ सेन्टेन्स होबाय, बिथांजों जोङो दुखु खालामफानाय हिसाबै जोङो सानसे न' सिङाव हाबसोनानै थानो होनना जों बन्द' फोसावनाय जादोंमोन। आरो दिनैनि तारिखाव जोङो फैबाय थानाय समाव मोनफा मोनफा एजेन्डा लानानै जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि खामानि जोङो मावलांगोन। बैखिनि समायाव जुदि सरकारा जोंनि बिख'नायखौ, जोंनि दाबिखौ खोनासङाब्ला फैबाय थानाय समाव चिरकालनि थाखाय बिटिसि आरो भारत सरकारखौ आसामखौ जोङो बन्द होनाय गुगुना खालामनो बाध्य जानो हागौ।